Hello friends, pin konsepaw channel bore bawbai beni jabai Bodo job info YouTube channel the good news oरैबायदि खम नाम्बारावनो क्वालिफाइड जाबाय बेनो जाबाय आसाम पुलिसनि फिजिकल टेस्टनि थाखाय दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला गोबां साख्रिनि रिजाल्ट्स फैगासिनो दङ आरो लोगोसे गाबोन सबसे नेनानै थानाय बेनो जाबाय एडिआरइ जेराव 13,000नि खाथियाव भेकेन्सिस गाबोन रिजाल्ट मोनसिगोन फुंनि 10 बाजनाय लोगो लोगो अफिस टाइमाव एडिआरइ ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आरो ड्राइभार नोंथांमोना गाबोन मोनगोन स' बेखायनो चेनेलजों नोंथांमोना टाच थाबाय था आपडेट फैबाय थागोन नोंथांमोना टेनसन गैया गासैबो भिडिअ नोंथांमोना लासै लासै मोनलांबाय थागोन दासान्दि होथ्र'नो हायाखै गोबां साख्रिनि रिजाल्ट आरो लोगोसे गोदान गोदान साख्रि फैगासिनो दङ दा फाइनाली जों फैबाय एसएलपीआरबीनि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो एसआइनि रिजाल्ट जि पस्ट दंमोनना 17 मार्चनिफ्राय फिजिकल टेस्टआ जागायसिगोन दा फार्स्टआव हिन्जावफोरना जागोन एन्ड 19-20 आव जागोन हौवाफोरा दा लिंकआ दङ नै गासैबो क्लिक खालामबानो नोंथांमोना मोनगोन दा बिनि सिगां जों नायगोन काट टपखौ जों नायगोन बेनो जाबाय सरप्राइज काट टप नोंथांमोननि एसआइ एबी एबा कमान्डोआव 67 आव थांदों आनरिजार्भआव 100नि गेजेराव बेबो नोंथांमोना जोबोर खमावनो मोनबाय देग्लायनि पस्ट खमावबो हिन्जावफोरा गैयामोन देन एससी नायोबा 61.50 अनलि देन बेनिफ्राय एसटीपी आव बर'फोरा 60.50 आव एसआइ कमान्डोआव क्वालिफाइड जादों देन नोंथांमोना जोबोर चान्समोन जायनोखि एग्जाम होदों गोबां चान्स सोर क्वालिफाइड जागोन कमेन्ट्स खालाम एसआइयूबी आव 65.50 आनरिजार्भआव हिन्जावफ्रा 55 मोनदों हौवाफ्रा 65 मोन देन बेनिफ्राय जोंनि एसटीपी आव नायोबा 58.50 यूबी लेभेलाव नोंथांमोननि जोबोर खम काट अफ एन्ड हिन्जावफोरखौ नायोबा एसटीपी आव 49 ल'नै ओरैबायदि 50% नंबावा 100नि गेजेराव स' बेनिफ्राय एसटीएचखौ नायोबा नायदो 37.50 आवनो क्वालिफाइड हिन्जावफोरा फिजिकल टेस्टनि थाखाय हौवाफोरा 42.50 ओरैबायदि खम नाम्बारावनो क्वालिफाइड जाबाय एसटीएचफोरा स' ओरैबायदि खम देन बेनिफ्राय एपीआरओ एसआव नायोबा 65.50 आनरिजार्भआव हौवाफोरा हिन्जावफ्रा 47.50 बेयाव दङ नै देन बेनिफ्राय एसटीपी आव 60.50 माने देग्लाय ओरैबायदि सरप्राइज काट अफ फैदों आसाम पुलिसनि लेभेलाव मानो होनोबा केन्डिडेटआ जोबोर माने बुरजाबाबो खायसे एटेन्ड जायाखै फिजिकल टेस्टआ 40 दङ बेनि गेजेराव 32 लानो हायोबा मोजां नाम्बार एसआइ लेभेलाव अके दा जोङो जास्ट एनालाइज खालामसै नेक्स्टनि थाखाय हमना ला 60 + 32 बेबायदि मोनदों हमना ला 92 प्लास जास्ट एक्जाम्पल 95 निफ्राय 98 मोनदोंबा नोंथांमोना साख्रियाबो जानो हागौ बै समावहाय दा जियानो जा बै समाव मोनथिसिगोन फिजिकल टेस्टखौ लानानै दा फाइनाली एसआइ लेभेलाव रिजाल्ट फैग्रोबाय देन नेक्स्टआव कनस्टेबल फैसिगोन 30 32 एबा 29 जि दङ नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव गासैबो सोरां फैसिगोन बेनो जाबाय काटअफआ फिन खनसेबाव कनस्टेबलावबो जोबोर खमावबो फैनो हागौ कुनु रिस्क गैया जियानो जा बयबो चान्सखौ मोननो हागौ देग्लाय नोंथांमोननि साख्रियाव दा बुजिबाय नोंथांमोना थ' बिनिफ्राय 10 मेआव फाइनाल साख्रि मोनगोन बेनो जाबाय एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनगोन गासैबो साख्रियानो 10 मेआव जाहैजोबगोन आरो बिनिफ्राय जोबनाय लोगो लोगो नेक्स्टआव सर्सआव मोननाय बादिबा 15,000 भेकेन्सिस एडिआरइनि खाथियाव प्लास गुबुन गुबुन दाजाबनानै फैनो हागौ आरो दा बेनो आसाम पुलिसनि रिजाल्टआ होजेनबाय आरो नेक्स्टआव नोंथांमोना मोनबावसिगोन